नोंसोर थ'सो खोमोरलाय फंबाय मोन साखन्द्रा दं माथो नोंसोरनाव फै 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 टप्लाया आं बुजिबाय बास बुजिबाय आं मायाव हमदों साखन्द्राफ्रा नुवाखै जाम्फैखौ ना मामोनलाय नै नै साखन्द्राया साखन्द्रा गोजा नालेंखर खावदों नै लोगोफोर नालेंखर चन्द्र नस्तनि नै फिथाइया ओमफ्राय नैथि माखासे दं नै सिखावफोरानो चन्द्र नस्तनि सिखावफोरानि अस्त्रफ्रा खर' गोलैसिगोन आख' दै लासै दुबायलै नै थाइसे थाइसे गोलैबाय आरो थाइसेबाव ओइ सिखाब जालांफानांगौ रा सुन्दर सिखाब जालांफानांगौ ट्रेक्टर हानानै सिखा लांफायाखै नोङो सिखा लादोंबा हाब्रा नोंना जादों आजिखालि खावला सेंग्राफोरा मालाय ना पार्टियाव बिदि होनग्राबो थायो साखन्द्रायानो जोंना साखन्द्रा बायदि नुखायो नालाय मानसिखौनो आं बे मबाइलखौ सुना होनो हायो नामा अबे गोरा नाय एखौल' हान नालेंखर सिखावफ्रा होबायानो जोंना नै नै सिवनि लायना नायलाय नै गाजोबगोन गाला लासै बादाल गिदिर नामा सिरिबाय थाइसे माइनास थांबाय थाइनै अबेखो हानबायानो जाबाय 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 बरिया जाबाय जाबाय हानखानो मायाव लांनो हाथायाव लांनो नोङा गाबोन फुङाव हाननो हागोन दे ओइ खर' नांगोन नै दानख'बायानो राजानि गान्थि नै नालेंखर फुजाथ्रा नालाय नालेंखरा सिङावनो सेवजोबनाय आरोना चन्द्र नस्तनि सिखावफोरा खुसेराबो फिसा फिसाथार माथो जाबायलै गोरलै जाबायसो गोरलैसो राजानि गान्थि नै खावबाय मालिकफोराबो दंखायो नै मालिक गोनांसो खावखायो जोङो है थसे लाबाय गोरलैसो गोरलै गोजा जायो नै लाबाय जाहैनोसै दाना खिन्थु जोङो मानसि गोनांसो खावबाय दै लोगोफोर फालो फालो मानसि गैयाव खावा खिन्थु जोङो लाना फै जाजागोन जानु गोरलैथार खोमा गोरलैसो
ओइ बुस्थु आं मोजां आखाव दानगोनलै बोरैबा गाला सोरानि इयो जानो बुथांथार गोदैथार रामपुर बिल थुद ओइ गोरलै बायदिसो नुदों माथो नै इदिनो ब्रा नै आंनि गोदान ओइ उथाय बिना नारें जुमब्राया नारें जुमब्राया जानावबो दंब्रा गोरलै गोजासो इखो मा खामथानखो नोंसोरो गोरलैलै दा माइ हानाय समावसो रायो माबाया लाम्बा दिनै नामा जों गाया आया गाबोन नेया दिनै हरसे थानानै नै गाबोन जानोबो दोन गाबोन नेया नामा दैखौ मालाबा थाय दोनगोनब्रा इखौ दिनै जानो हाया जों दिनथ' सागनद्रा फैखाया सेग्रा बोरायलै नोंसोरखौ जाजोबनो हाया होनदों ओइ पाखो दाननो नामा भाइ ओइ हायाव लांनो नामा जायो मोजां आखाव दानगोन जाला लासै लासै दान जाम्बा आंखौ माबा जाम्बा मोनदों नामा जानाय खामानिखौ सब रोंजोबो आं मावनायावसो गैया जानायखौलाय रोंखागोन मावनायावसो गैया सिंगारफोर ओइ तबदि बेखौ लाबरा खनसे खर' साबायनांगोन ना फाला र' गासिखौबो लाबोदो नालेंखरा लाबोदो र' फिसाथार माथो माबायानो ओइ आखाया जगन बोरो बारा इदि खाथि खालामला दल' सुना ला आखायफ्रा वाटस अवर ओमफ्राय ओइ मिन्दालानिफ्राय लाबोनाया बोरोब्रा सोर जाजोबखो नायो खुसेरखो ओइ तबसेयाव लाबाय दंमोन इनिब्रा नङा ओमफ्राय जाहैबाय नङा नों उल्था दानदो दोद मा उल्था दानखो सोर जानो नै माला आइथिमोनब्रा ओइ मेन्दा आखाय जाहैबाय नो ओइ खर' दाननाया मोजां जादों ओइ आखाव दानगोन लासै लासै दानना जायो आंगा वानि जाबायमोन आंना ओइ सार गुस जायोब्रा दा अर' लाना आखायलाय माबानि माबारे गथ'फोर ए बस्थासे फैबावबाय आरो गावबो गाव गैया दै जायगाखौ दान इदि बे मजा जागोन इखो मजा जागोन बिदि नङाब्रा गाला जाम्बा बयखौबो साखिनांगोन ना आंनो सिखावा दानग्राफोराबो दे नोंसोर इदि होग्रोबाय थाना दै नालेंखर सिखावफ्रा नै लोगोफोर नालेंखर दानगासिनो आरो नै ओइ मोजां भिडिअ लादे ओइ दै टिक टिक होनदों सिखावानो गोजा आरो ना नालेंखर सिखाव गोजा बे बोखागोन जाम्बा नोङो नालेंखर इदि दानो होनना सोर खोन्थादों नोंलाय गल' खेबसेल'लाय सावगारिखौ इदिसो दानो ओइ दाननो जाबा दानना दै रदे आं नालेंखर सिखावफ्रा नै लोगोफोर नालेंखर दानगासिनो दं ओमफ्राय ओरैजायबो माखासे जालागासिनो दं बिदिनो दानगासिनो दं आरो ना नालेंखरखौ नै न'खर न'खर थांनानै एक्सुलि लाबोबाय नै जानो फानना फानले नालेंखर दानग्राफ्रा नै बिथिं सासे ओमफ्राय बिथिंजाय नै होगासिनो माने दै लोङोना नोगोद बरिया नुदों माथो नालेंखर सिखावफोरखौ रोसि दं खोमा लोगोफोर नालेंखर रोसि लोंनोसै आङो गाला सिकेलाय जाना जानि सिकेलाय गोरलैसो नालेंखरानो नै जादों बे टामाटो देखायदो ओइ दाननोबा दान र' आं लानि र' नालेंखर बिदि लोंनायनिसै बरं खायाखै एसे ना लोंदो बेखौ बुथुमनो दोनलाय थागोनब्रा बुथुमबालाय मा जागोन नामालाय Oh my God! Oh no! नालेंखर रोसि लोंग्रा माबा नै लोगोफोर खुरै गेरालाय आया इयो माबा लेथ्राबो माथो रलि होगोन गोरा इयो गोरा फाग्ला गोरा गोरानब्रा रब्रा बयनोबो होगोन दा नंगौ नङा ना सबबो मोनजानांगोन सबबो मोनजानांगोनब्रा नांगौ जाग्रा नालेंखर लाबो गोरा इयो गोरा नालेंखर नै खावनाय माल गोरा इयो गोरा गोरा जाया नालेंखर माखा
ballam ko na ga Nalekor kau naik nih. Nalekor sekolah bini lagi per. Naik dong dulu. Naik dong sini, naik dong sudah sih. Nalekor pernah nih lagi per. Kau naik nalekor na. Kayak mau kesung sung itu. Oh. Nih lagi per kau naik nalekor maka. Ore macur do. Sir. Sana ba? Nalekor. Ya kan sana. Ai di ma ang galala de ang galala. Galala nang kan. Udah lah. Mana dia dia. Ni sama ni. Ini kita lihat nih. Mungkin. Wrestling kalah.